ôi khun bà này 때 혼래 때 혼래 건체 लोगोफोर welcome to my YouTube channel so cover video बानायनो फैदों नै बिथाङा लेंहरदों माबायदि मोसालाङो नायलांदो जोंना बक्स लागदो बे बेटिया Ready? Turun lah dah. Oh pas nih bay. ôi khun bà này 때 혼래 때 혼래 건체 네 네ทำกันละเด้เต้นกันOh my god Jangan dengan kau ni. Bisa baca. Lah 사다 놔둔다 빨리 빌래 우와 사다스 나가시니만 잡아요 빌래 칭칭아 칭칭 그거 남습니다
लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल कभार भिडिअ बानायनो फैदों नै बिथाङा लेंहरदों माबायदि मोसालाङो नायलांदो जोंना बक्स लांदो बे बेटाया थुदो बे सान्दुं बाला खामजोब्बाय